हाग्रामा सारा फैसा राननायाव माखासे मानिया दावराव दावसि सोरबा गाज्रि मोननाय सोरबा मोजां मोननाय फुल भिडिअ आपडेट होगासिनो दं आरो फार्स्टआवहाय जा भिडिअ नुदों आं बेखौबो फुल होफैगोन रायजोफोर। दा भिडिअ लाबोनायनि माखासे गोनांथि दंखौ आं सानो जाहाथे बे भिडिअजों जायफ्रा दिनै गेदारिं जाफैदोंमोन गोबांनिफ्राय गोबां जों जेब्ला दानिसो सारजों दंफायोमोन जों खोनानो मोनबाय सोरना मा प्रब्लेम सोरना मा जेब्ला सारा रेजर्टआव फैयो गोबां मानसिफोर जमा जाफैदों। सारा जेसे हागौ बयजोंबो रायलायनो नाजादों रायलायदों नाथाय थाफाग्राफ्राबो कन्ट्रल खालामनो हायाखै। मैयाबो अफिसावबो बिदिनो सानसे 11टासोनिफ्राय हरनि 9:30सिम फन फैग्रोदों र' माखासे दंमोन दानिसो फोरसि थांबाय सारजों थाफाग्राफोरबो। मैयाबो अफिसाव बिदिनो सानसे टाइमखौ खिथाखाबाय आं 9:30सो जादोंदां हरनि मानसियानो जेसेबां हायो लोगो हमनो नाजादों सारा लोगोबो हमदों बिनि गेजेरावबो सारा बदनाम। दिनैहाय सोरबा लिडारनाव बेफोरबायदि लोगो हमनो चान्स इसिबां मानसि मोनदों लाइफआव आं बिदि साना। बयबो सोरबाया गावनि फिसा फिसौनि प्रब्लेम सोरबा गावनि बेमारनि प्रब्लेम न'खरनि बेमार प्रब्लेम सोरबा फरायनाय एडमिसननि प्रब्लेम एक्सेट्रा प्रब्लेम सारजों रायलायफैदों। बिनि गेजेरावनो बयनिबो लुबैनाया थांनाय फैनायनिबो गारि भाराबो नांबावगौ। ओमफ्राय सारा हरबाबो बेनो खम हरदों बेनो बारा हरदों बदनाम हराबाबो नायफिना बदनाम। थेवबो जे सारा जाय मेनेज खालामग्रा थाफाग्राफोरनो एसेब्लाबो फैसा होलांनानै रानदों एसेबाबो बयबो मोनदों थेवबो सारा बदनाम। खोथाया जाहैबाय जे सारा फैसा गालांनानै रानबाय राननायाव बयखौबो इकुवेल बिदि होजोबनो हायाथ' रुलबो गैया। थेवबाबो सारा जे एसेखिनिबाबो नायदों बेफोरबायदि एक्सट्रा फान्ड थायाथ' राननायनि थ' बावहाय गाज्रि मोननांगौ दरखार गैया। सोरबा बुंनायखौ आं खोनादों भिडिअ खेबनानै भाइरेल खालामगोन माखौ भाइरेल खालामनो साराथ' राननो होननानै रानाखैना। नोंथांमोना सुबिदा उसुबिदा फोरमायफैदों थांनाय फैनाय गारि भारा नांगौखौबो फोरमायदों बेखायसो नोंथांमोना जि हायो एसेबाबो हरदों। बेयाव सारखौ गाज्रि मोननानै जेबो लाब गैया। गुबुन लिडारबा बिदि लोगो हमनोबो मोननाय नङा आरो जिखिनि एसे एनै मोनलांनो बिदिबो मोनबावनाय नङा। माखासे मानिखौथ' जोंनि मेगनावनो देग सारजोंनो आं खाथियाव दंफायोमोन सारनि रिसिप्ट लाखिनाय मानाय ओमफ्राय बेफोरावहाय सोरनिखौबा अपारेशनबाबो फ्रि दे खालामनानै लाहैदो उमुगाव लिरना हरजोबदों। सोरबा एनडिबिनिबाबो ज' फै होनदों सारा नंगौ थेवबाबो फैनायनि गारि भारा माबा माबि बेसेबां 3,000 4,000 एसेब्लाबो जि हायो हरदों। ग्रुप फैदों खाथि खालानि गोजाननिबाबो 500,000बाबो हरदों मोनदोंथ' बेखौनो मोनबावदों। बिनि गेजेरावनो लाखिग्राफोरखौबो आं नैबे सिस्टेम खालामनाया एबार साबसिन जागोन। बस्था फैसाबाबो थोनाय नङा बिदिब्ला सिस्टेमा ओरैबायदि जानांगोन सोरहा मा प्रब्लेम जादों एन्ट्रि खालामनानै लाखिबाय जेनुइन प्रब्लेमफोरा नायनांगौआ नायखाबाय डाइरेक्ट लिरना हरबाय। मानो होनब्ला नुदों फैसा राननायावबो बेसाराफोर रानग्राफ्राबो बोरै हाग्राबावनो सारा थाबावगौमोन एसे सिरिथा होनबाबो सिरि थाया दावराव बोरैथो थाबावनो दावराव जें बेबो हाबनो आंबो हाबनो बिदिजों जायाथ'। बेखायनो जायफ्रा बेमार माबा माबि जादों लकेल MCLA EM फोरनाव थांग्रो आरो जोंहा लकेल EM MCLAनि सिगांबो मा थायो प्राइमारिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि थायो ब्लकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि थायो बैसिनि थ्रुयै माने फरवार्डिं लिरनानै बेमारनि गोनांथि जानायफ्रा जेनुइन भाबै सारनिसिम लाबोना दावराव जानांगौ क्राउड जानांगौ जेबो दरखारानो गैया। अब्ला बयबो मोननांगौखौ लासैबाबो मोनगोन। न' डाउट थाब होनो हानाय नङा किसुमानखौ नाथाय गोबावजोंबाबो होगोन। सारनि आं दाख्लै मोनसे बाथ्राखौ जोबोद मोजां मोनदों। आं सारजों थाफाबाय थानाय अफिसाव सानसे सारा बुंदों आंनाव जेब्ला सोरबा माबा मोनसे कमप्लेन होफैयो बा कमप्लेना सफैयो आं बेखौ फुरा खालामनो हायागौ मानि गोसोआ सुखुवा गोजोननाय मोना थानो हाया। न' डाउट गोबाव जानो हागौ नाथाय आं बेखौ मावगोन जायफ्रा जेनुइन बेखौ सारा मोनसे खोथाखौ बुंदों। नाथाय पाब्लिकआसो मा गावसोरबो दरज' जाबाय सारमोनखौबो थानो हायै बायदि खालामबाय। उफाय गैया रावबो खोथा खोनासंलाया सिरि थानो होबाबो सिरि थाया अब्लाथ' दोरोखानांगोन लिडारफ्रा उफायानो गैलाबा। ओमफ्राय दाया सोरनि जोंनि ना लिडारनि नैबे थ' बे आरोना। आरो गुबुना बावहाय
आं बाव पार्टि वाइस सोरखौबा लाजि फोनांनाय बेखौ बुङा, नाथाय UPPLनिबाबो दंफैयो सोरबा UPPL सापर्टार खालामग्राबो माबाबो फैदों नोंगौ, फै बयबो सारखौ जायो मोजां मोनो, फैनायनि बयहाबो मोन्थाय दङ, एसे एनैबाबो मददबो हरदों, बाव रावखौबो UPPL BPF सारा खालामाखै, नाथाय बे एसे एनै प्रब्लेमखौ बिदि बदनाम हैबाय थाबा जानाय नङा, बे आरोना आं नैबेखौनो फोरमायबाय। दा सारखौ माबायदि क्राउड खालामदोंमोन, माबोरै अभारद्राय खालामनानै दा साराबो खारनांबाय आरो जोंबो थानो हायै बायदि जाबावबाय। साराथ' होलाङासै, सारा जे एसे होलांबाय बेखौ रानखांजोब्बाय, जों मोनाखै मोनखाबाय बिसोरो। आं बुंदों जायफोर मोनाखै दे मोनाखै होन्दों ना नोंथांमोनहा, इसोरनि समाय लानो हायाखै बिसोरो। गुगोल पे स्केनार माबा माबि होलाबायबाय, नोंसोर इउटुबनिफ्राय मोनखायो एसेबाबो हरदो होनना। सासे सानैनो हरनो हाबाय, माखासेनोथ' हरनो हायासै। जोंनावबो एनाफ गैयाना, प्रब्लेम खिथादों खायफा बेमारनि मानि, सासे सानै सिगाङाव लोगो मोननायफोरनो जि एसे हायो जोंबो हाबाय जोंनिफ्राय, नाथाय जोंबो रेकर्ड गैया मालाबाबो सारनिफ्राय लानाय बा मानाय। बे नङा जे सारनिफ्राय सारजों थाबानो जों फैसा मोनथारनांगौ आरबपति जानांगौ, बे नङा। जे सारा मोजां सालायलांनोल' हाथों नैबेखौ जोंबो लुबैयो, बे आरोना। मानो होनब्ला दिनैसिमबो जोंखौबो रावबो लिडारफ्रा ब्लेम होनो हानाय नङा, इसिखिनि फैसा बिनानै लांफैदों, लांबाय थायो, हानाय नङा। जायनि थाखाय जोङो मालाबा गाज्रि नुयोबा बै लिडारखौबो जों जायखौ मोजां मोनो बेखौबो गाज्रि नुदोंबा बुंनोबो गोनां जागोन, सोंखारिनोबो गोनां जागोन, नैबे आरोना। थ' सारा बेबायदि ओंखारलांनो गोनां जाबाय। फुल भिडिअखौ आं ससेबाबो होनोसै, बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा अननानै निमाहा खालाम, आरो एसे सारखौबो रेस्ट हो। सिस्टेमा दाबो सिजोल जाजोबाखै, बेबायदिनो जेरावबो थानो हायै बेंखन फैलाबाय थायोबा सारा जेबो खामानिखौ मोजां प्रसेस खालामनो हानाय नङा, बे। आरोबाव सोरबाफोर एसे बुङोबा होबथायोबा मा जासिगोन, दावराव जासिगोन, गाज्रि बेफोरबायदि, बिदि नङाथ'। ग्रासरुट लेभेलनिफ्राय प्राइमारि मेम्बारनिफ्राय लानानै ब्लक लेभेलनिफ्राय लानानै प्राइमारि ब्लक बेफोरनिफ्राय लानानै सारनिसिम फरवार्डिं लाबो, मालाय सारजों थाफाग्राफ्रा नायगोन ना, साराथ' बयखौबो नायनो अर्डार होखायो। डाइरेक्ट सारनावनो बयबो फैजोबोबा सारा सोरखौ हाथ्र'नो, मानसिसोना साराबो, मेचिनथ' नङा, कम्पिउटारथ' नङाना। बुंनाया गोरोन्थि जादोंबा अननानै निमाहा बियो, लाभ इउ अल।